नु खुंखाजाक बिहिक बोसाय आं रिक्वेस्ट खायना मुसुङो महाय बररंनो जे जों बिहिक बोसाय नु खुंखागांगे वाशो वाशो मा वालायलायो मा कक बांलायो हे दिबा फियाबा जों आ कक रंनो फाताराव ताति खलायदि नों फाताराव तिखलाय केके नों सिमोनै जांनाय आवनि बागै नो जे सपा नों दि नक बिसिंगो नो प्रब्लेम नो सल्व खायना नांगौ बुजिलायना नांगौ ताइ कैसा कक मा फा बग्रा जग बगरा बरंनो तो ता खोनारदि ता सादि बंनो वालाय मारक ता फुनुदि जों बिहिक बोसाय हिनजांनाय रकसे वानसुंनो नांगौ अमहाय हिनै जे गोथां दं बो बिहिक बोसाय थैथां बो बिहिक बोसाय मा जाया बो बिहिक बोसाय मा जाय बो बिहिक बोसाय अमहाय के जे बिहिक हिनजांनाय बो साना नांगौ आनि बोसाय जे सपा नों थोन जे सपा नों थोन आं सिबनो शासन खायनाय आं सिबनो बुजिरोनाय बोसाय हिनजांनाय बो बिहिंनो अमहाय के नो वानसुंना नांगौ आनि बिहिंनो आं जि फोरोंनाय आं सिबनो शासन खायनाय